सराइदेव जिल्लानि बेंगेनाबारि दावखा फोथाराव साननैनि हाबाफारिजों सराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जुथुमाया 28-29 जानुवारि साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाया सेथि सानाव आगान होबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव गाहाय हाबलांखौ थामहिनबा गाहाय दरखंखौ बेखेवना होयो समाज सिबियारि दिगन्त कनुवारा। बिनि उनाव थान्दै बादाखौ बेखेवना होयो सराइदेव प्रेम क्लाबनि आफादगिरि सुरिया बराया आरो गोसोखां हेमकान्त बसुमतारी गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो। सनारि टाउन कमिटिनि मासिगिरि तिलक नेवगा दिनैनि बे सेथि साननि हाबाफारि बायदियै बेलासि समाव मोन 22 जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि थान्दैफोरनि नुजाथिनायाव बिटिआर बायजोनि जेंना माहारियारि आफादनि जेंना गामियारि जेंना राजखान्थि जेंनानि सायाव सावरायनो थाखाय मोनसे थान्दै मेल लागोना जर'खा आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बिथांजों बर' मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोना हेफाजाब होगोन। दिनैनि बे सेथि साननि हाबाफारिनि सोमोन्दै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा मा बुंदों फै जों आबुङै मिथिना लानि। खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरारि जथुमासिम सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो जोंनि जि साननैनि हाबाफारि जानो थांगासिनो दङ एबा दा जागासिनो दङ बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों आरो जिखिनि डेलिगेट्स दासिम मोनफैबाय बिथांमोनखौ जोङो बरायदों। दा दिनै सेथि साननि हाबाफारि हिसाबै जिखिनि गाहाय सायनासालि बेखेवनाय गाहाय दरखं बेखेवनाय डेलिगेट्स केम्प भलिबल कम्पिटिसननि बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिया दासिम जोंहा जोबनानै थांबाय। जोङो खोब दिनै बुरजा हाबाफारि जोंहा बेबायदि गैया आरो जोङो साननैनि हाबाफारि लादों आरो मेसिभलि जोंनि बर'नि जिफोर जेंना बे टटेल जेंनाखौ सावरायनो थाखाय गुवार स्पेस नांगौ जोंनो बेबायदि हिसाबै जों जेबो बिदि हाबाफारि आलादा लायाखै। जोंहा दा 1 रिंगानिफ्राय थान्दै मेल बे थान्दै मेलखौ जों जिरायगोन। बे थान्दै मेलखौ जोङो गोलाव सम जोंनि बिभिन्न समयसानि सायाव जोङो आसलथे सावरायगोन आरो बे सावरायनाय हाबाफारियाव जोङो जर'खा आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा 4 रिंगायाव जोंनि थान्दै मेलाव फैगोन आरो बिथांनि जि सान्थौ एबा बिथांनि जि साननाय हनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि साननाय बेखौ जोंनो फोरमायगोन आरो बिथांमोननि जि सिन्था सरसा बेजों लोगोसे जों बिथांमोननि साननायखौ जोंनि थान्दै जथुमाव जोङो बेखौ सावरायनो मोनसे खाबु जागोन बे महरै जोङो लादों। जोङो साबायखर होनांगोन बेंगेनाबारि नैबे ओनसोलनि जिखिनि एसेल' जोंहा बर'फोर दङ बेयाव बुंनो थाङोबा 13खानल' बर' गामि बाखिया स्केटार्ड गासै 12,000 बर' सुबुं नैबे सराइदेव जिल्लायाव दङ। बिथांमोनहा खोब खम बिबाङैबाबो बिथांमोनहा खोब नाजानानै जोंनि जथुमाखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोनहा खुनु खम दोनाखै। बिथांमोननि नाजानायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों बाख्नायदों आरो बिथांमोननो साबायखर जासिदों। जिहेथु बिथांमोना फ्राय 95% बर' राव रायज्लायनो रोङा आरो बिथांमोना गुबुन धोरोमाव लोब्बा लानानै थानाय बर'नि जि गागि धोरोम एबा बर'नि मैखोम धोरोमफ्रावबो बिथांमोना खम बिबाङा दङ। अब्लाबो धोरोम बोरोन बासियालासिनो गासैबो बर' सुबुङानो आरो बर'जों लोगोसे थाफानाय जिखिनि गुबुनारिफोर बिथांमोनाबो जोंनि बे जथुम्मायाव गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बयनिसिमबो जोङो साबायखर जासिदों आरो जों बिथांमोनखौ बाख्नायदों। बिकेडब्लिउएसनि जेंनाया बे मोनसे एजेन्डा जोंहा बे एजेन्डानि सायाव थान्दै मेलाव गुवारै सावरायनाय जागोन आरो सावरायनानै मोनसे थांखि लानाय जागोन। थांखिखौ जोङो गाबोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजोफोरनो फोरमायनाय जाहैगोन। जिहेथु दासिम जोङो सावरायनाय जाथ'वाखै खुनु एजेन्डानि सायाव जों सावरायनो थाखाय गाहायै जोंनि मोनसे एजेन्डा बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथाय बे मोनसे एजेन्डा जागोन। नेक्स्ट एजेन्डा जोंहा दङ फैबाय थानाय जि लकसभा बिसायख'थि बे लकसभानि बिसायख'थिनि सायाव जोङो दिनै थान्दै मेलाव सावरायनानै मोनसे जोङो थांखि लागोन। बिनि उनाव दङ जोंहा सोलोंथाइनि सायाव समाजारि बर'फोरनि जि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो मा एजेन्डा लानानै हाबा मावगोन बेफोरनि सायाव जोंहा गुवारै सावरायनो दङ आरो इयुननि जि प्लान पलिसि बे प्लान पलिसिया
दिनै थान्दै मेलनि गेजेरजोंनो बोसोरसे जोङो जि हाबा मावगोन बेनि थांखिफोरखौ जों नाजावना लागोन आरो खामानि मावलांगोन। दिनैनि बे थान्दै मेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 22 जिल्लानि गेजेराव बेसेबांसो थान्दैयारिफोर जोंहा दासिमहालागै जोङो 2000 जोंनि जि टारगेट 2000 थान्दैया जोंहा फैनांगौ बिनि हयथ' एफा एनै खम बेसि जानो हानाय खिन्थु जोङो अन्यान्य बोसोरफोर बायदि आरो 2000 जोंहा थान्दैया बाहागो लायो। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।